खुलुमबाय लोगोफोर आरो आगैमोन गुड मर्निं नै जों मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबावबाय नै सिखारनानै फुंजांहा सासे ब्रास खालामगासिनो सियाराव जिरायलायनानै ब्रास खालामदों ओमफ्राय नै आंहा फुङाव दै गुदुं लोंलायबाय लेबु दै लोंलायबाय फुङाव सानफ्रामबो लोङो नालाय आं बेखौ ओमफ्राय नै दा कुन्जुनो ब्रेकफास्टनि थाखाय गाजर बिन्स आलु मटर बेखौ फ्राय खालामनानै ओंखामजों फ्राइड राइस खालामनानै हरगोन बेखौनो टिफिनावबो हरगोन कुन्जुनो फुङाव ब्रेकफास्ट बेखौनो जाहोगोनबो जाबाय सासे ओंखाम जानायानो बिराद लेजि लासै माने दांमोन जायो ओमफ्राय आं दा बेखौ स्कुलाव हगार हरगोनसै नै बेखौ स्कुलाव हरखांनानै आं बिशालाव दसे हाबफैबाय बिशालाव मा मोनो नायनोसै होननानै फैबाय आं बांद्राय मोजाङानो गैया कालेक्सना फुराना जोब मोजांखौनो मोनासै आं ड्रेसफोरखौनो फुराना जोब नायनो थांदोंमोन आं गोदानफोर माबाफोर फैदों खोमा साननानै गैया मोजाङानो सफैथ'वाखै हिनजावसा गथ'फोरनियासो बे 4 बोसोर 5 बोसोरसोनि गथ'फोरनि ड्रेसासो जि मोजां साइजथार फिसा हिनजावफोरनिया जि डिजाइननि मोजां मोनो फिसा हिनजावफोरनिबाथाय साइजथारनि बिसिनियाल' मोजां बाद बाखि मोजाङानो फैयाखै कुन्जुनो मोननायाबो मोजाङानो गैयामोन आं ओरैनो हाफ पेन्ट हिरि नागिरनो होननानै थांदोंमोन गैया मोजाङानो फैयाखै हिनजावसा गथ'फोरनासो जा साइजमोन उन्दै 1.5 बोसोर 2 बोसोर 4 बोसोरसोसिमनिया मोजां मोनो 5 बोसोरसोसिमनिया ओमफ्राय गैया नै जोंना दिनैनि जानायनि ओंख्रिफ्रा मा दङ फान्थाव भाजा टमेट' फिसा सावनाय बाथोन फान्थाव बाथोन मानामुनि आलु ओमफ्राय बेयो जाहैबाय बिन्स आलु गाजर मटर भाजा बेखिनियानो दिनैनि जोंनि जानायनि ओंख्रिया होमबा नायदो जोंनि जानायखौ जों जानानै लानोसै ओंखाम गुदुं बेबायदि बाथोन भाजाजों बिराद गोथाव मोनो मानामुनि साफा होमबा जों दिनैनि भिडिअखौबो बावनो फोजोबनोसै जेबो गैया खालि जानायनिल'मोन दिनैनि जोंनि भिडिअआ बाय बाय